यार हक नानै जों आसा खायो आसा थायो सार बेनि जे बसरो एखेबारे बिसिबो एमडिसि फान्ड आबर बबो थायो इमप्लिमेन्ट खालायलां साइडमा ताकलाय बिसिबो बजागे इमप्लिमेन्ट खालायजा दं आब्रत तिनि जे ताकलाय बसनि फान्डत जोंसि जेहे जुदि सायमानि इमप्लिमेन्ट इंयाखौ बा तामुनि बागै इंयाखौ आबो तिनि यामसानो सायमानाय जोंथ जरा जरा क्वेश्चन खायो खायफोनो इलेक्शननि मते जोंबो दुरा दुरिनि बागै म ताकलाय बस पुरा 6 मान्थ जों एकदम रुगि सामुं खालाय दङ एकदम दुरा दुरि खाय जरा काइसाबो बरंगनां कमल कलयनो अरनो एम्स नामलायनाय लाइथानि चोबानाय रक प खरथाम जों बरंनाय खुक्तै नाहारलायनाय ककैसा ताबुक जेबो बाग्रा बे हरजाक बरंगनां उत्पल देबर मानो बना लगरि दिदा बरनो आयाम फायग्रा देगिसा कुं गाहाम बाहाय दं गाहाम न अच्छा जोंनो हिंथिनो आंबो 11 महरानिबा चौमारि थाङो चौमारि फायो डेभलप होनै जों बडि लायो ताबुक जों सायमालायखौ बरंगनां दियाम थानो लाइथांनै बिसिबाबो नरक जे सनाममानि प्राथि लुकुरावनो कक आवायै कमल कलय ताम तामो खायलांका डेभलप ना तिनि इतिदिसि हापां 2021 फायमानि यागुलत जों डेभलपमेन्टनि जे कक तो जों आसे रिजाक्रि तमनि आबलिरना खायफोनो जरा बाय मिलुयै जे डेभलपमेन्ट ना तमनि दुआबो उंलिया खायफोनो तिनि नाहार मुक्त बुबाग्रा नसि आमनि बागै बुबाग्रा जे सामानि जों आबनो जों फुलफिल खायै बुबाग्रानो कनो जों फुलफिल खाय नागार सानो माके बेंखा धीरेन्द्र बबो एमडीसी बिनि आमसाय जों साजाक गोबां मा एमडीसी एम्सनि आमसाय जों साजाक अरबो मुंसासो लुकुरगनि बागै बरंगनां कमल कलय बथाय कलांखा ना एकदम कलांगिया तो हिननाया जोंनो साबजनल कताल खाय कलांखा बनामन बागै हामबाय आबन यागुलो जों नुजागु बेबाग जागावो बिनि साकबाय थांयाफोनो तो बे बिन ट्राइबल डिपार्टमेन्ट नो हस्टेल लग जागा खाजा तंमानि ओमफ्राय बबो थायो खाजा दं हस्टेल सिनि yang nungko kakra hadra para hindi sini tatalis maila hindi abo bini tribal fani yakti no direct ti city apuno tobo sadak tongo je bini yakti no bini proposal bai ngo hone abono hambai maru bachesta khai tongo khaipuno state government sini disibo phang kai sini je nangkung mani sik phan ro hani bai sing deprive ni wan sugu bunyayenggo taisa phan rok sogina hoyto babongni taisa saito mung kabang hani ang asa khayo माने कमल कलयनि साइड मं कमाय फान्द बिनि फालि आति दे नेने को sini पैसा sini je buji mani borong bong ka senior leader sini di sa hapongo engkai takisa sik bowan sumung kabang gai bunyeng rohogra di sing olot langan humpono bo ati rokupno wan su gai इंथाने डेभलप खालामली आता bo khlaileng malia 5 bosor haipono sing asa khayo bisang sini sar je tabuk sin sarut polsar tongo sokai kya bubagra bai bubagra hojago sing asa khayo bini je tenure ro jini de bisang 5 year tenure ro sing jotheshto jini mongya kani plus 11 mohon poro jotheshto development ngan hunai sini asa bisas sin bubagra no sing bisas bo sini bagai kahangwan sugino sini 11 mohon poni kahangwan sugino sungno sini dofani bagai samung tangkarak kai sini sarut polno sing o area hok nani sing asa khayo अच्छा थायो सर बेनि जे बसरो एमडीसी फान्ड आबर बबो थायो इमप्लिमेन्ट खालायलां साइडमा ताकलाय बिसिबो बजागे इमप्लिमेन्ट खालायजा दं आब्रत तिनि जे ताकलाय बसनि फान्डत जोंसि जेहे जुदि सायमानि इमप्लिमेन्ट इंयाखौ बा तामुनि बागै इंयाखौ आबो तिनि यामसानो सायमानाय जोंथ जरा जरा क्वेश्चन खायो खायफोनो इलेक्शननि मते जोंबो दुरा दुरिनि बागै म ताकलाय बस पुरा 6 मान्थ जों एकदम रुगि सामुं खालाय दङ एकदम दुरा दुरि खायै आमनि बागै सोंना जरा रक मालिया तो बे सोंनाय जे ताकलाय बसनि अ फान्डक ताम खायचा बेले हामबाय बरंगना डॉक्टर विदेश देबरमना खापानि खासो जों बिनि कुटुनि जों मानखा बरंगना कमल कलय सिनियर लीडर हिसाबै मुंसा खालायलां मालि और बिनि कुटुनि कक लेखा ताकलाय जे बिसिनि जे फान फाइमानि आबो इमप्लिमेन्ट खालायमालिया बन सिनाय आते हेगेना बिनि लीडर्स आबो सिनि कुटि कक या जों मानजलिनाय बरंगना बियम थाइनि कुटै ककना हालायना